बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव आफादगिरि DR नाब्लानि बिबुंसार नभेम्बर 14, 2009 मायथाइ। आंनि अनजालु दावहारु लोगोफोर, गिबियावनो बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव गासै बर'लेण्ड आर्मिफोरनिसिम गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय आरो जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरबाय। नैथियाव, जायफोर बर'लेण्ड आर्मिया बर'लेण्ड आरो बर' हारिखौ उदां खालामनो जुजिनानै गाव गावनि थै जिउखौ बावसोमबाय आरो दिनैसिम सुथुरजों हमजानानै गोमाना आरो जोबथेसालिफ्राव जोबजानानै दङ, बिसोरनिसिमबो खर' गंग्लायै मान बावहरबाय। सोबख'जानाय, गादबजानाय आरो गाग्लोबनानै दोनजानाय बर' हा आरो बर' हारिखौ उदां खालामनो दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगां थामहिनबा 26थि अक्ट'बर 1989 आव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आ बर'लेण्ड आर्मिनि गिबि मिलिटारि ट्रेनिंखौ बेखेवजेनो आरो 15 सान सोलोंथाइ होनायनि उनाव दिनैनि सानाव फोजोबो आरो जोबथा फोरबो खुङो। बेनिखायनो दिनैनि सानखौ बर'लेण्ड आर्मि गायसननाय एबा फसंजेननाय सान होनना बुंजायो। नाथाय थांनाय 20 बोसोर बर' हारि आरो NDFBनि जारिमिनाव मुंख'जाथाव आरो सानजाथावब्लाबो बे सानखौ जों गोसो खांनो आरो फोरबो बायदियै खुंबोनो आरो फालिबोनो हायाखैमोन। नाथाय बे बोसोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो बर'लेण्ड आर्मि डे एबा बर'लेण्ड आर्मि राइजिं डे एबा बर'लेण्ड आर्मि फसंथान सान बायदियै फालिनो लानाया बाख्नायजाथाव जादों आरो आं फोथायदों बे सानखौ बर'लेण्ड आर्मि डे बायदियै फालिनो लानाया NDFB आरो बर'लेण्ड आर्मिनि जारिमिनखौ मोनथिनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोंनि गोसो आरो थांखिखौ गोरा आरो गोख्रोंसिन खालामगोन। 1984 मायथाइयावनो बर' हा आरो बर' हारिनि उदांस्रिनि जांख्रिथायारि सोमावसारनायाव हेफाजाब आरो मदद नागिरनानै जों नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड NSCNनि आफादगिरिनिसिम लिरहरदोंमोन। बिथांमोननि फिन मोननायाव 1986 मायथाइयाव NSCNनि हेडक्वार्टारसिम थांनो नाजानानै फेलें जायो। नाथाय 1987 मायथाइनि जुलाइ दानाव NSCNनि CHQसिम रुंसारि सार्जेन्ट मेजर D मेरगा आरो आं मोनफैयो आरो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों NSCNनि दैदेनगिरिफ्रा जोंनो थामहिनबा बर'फोरनि उदांस्रिनि दावहायाव हेफाजाब आरो मदद होनो राजि जायो। बे राजि जालायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजोंनो 1989 आव NSCNनिफ्राय NDFBनि सोद्रोमाफोरखौ ट्रेनिं होनो थाखाय सेकेन्ड लेफ्टेनेन्ट सामराइफाम, सार्जेन्ट वामफाम आरो लेन्स कर्परेल स्टनखौ जोंनि ट्रेनिं सेन्टारसिम दैथायहरो। बिथांमोननि हेफाजाब आरो मददआवनो जोंनि गेजेराव जि मिलिटारि ट्रेनिंनि आंखाल दङमोन बेखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो आरोबाव आं दिनै NSCNनि गासै दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम बे हेफाजाब आरो मददनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबावबाय। जोंनो गासैनोबो गोजोननायखौ नांगौ। बुहुमाव रावबो गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि हेंथा नङा। We all want peace and development. नाथाय गोजोननायनि मुङाव गोजोननाय आरो दावगानायनि मुङाव दावगानाय होनब्लानो जाया, हजिख्रावब्लानो जाया। थार गोजोननाय आरो जौगानायखौ जों सिनायनांगोन। गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि मुङाव जों अराय सोबख'जानो हाया आरो गुबुनारिनि सिङाव खर' गंग्लायनानै थानो हाया। जौगानाय आरो गोजोननायनि मुङाव जों गावनि हादोरावनो माइन'रिटि जानो एबा
गोमालांनो हाया। बर'लेण्डनि गेजेरजों 4 लेन एबा मोनसेबाव राजा लामा जाब्लानो एबा एयारपर्ट बानायब्लानो एबा इन्जिनियारिं कलेज गायसनब्लानो गोजोननाय फैबाय आरो हारि नाङैनो जौगाबाय होनना साननो हाया। 4 लेन एयारपर्ट आरो इन्जिनियारिं कलेज एबा जिखुनु जौगानायनि हाबाफारिया जोंनि गोजोननाय जौगानाय आरो हारि बायदियै थांनानै थानायनि हेंथाबो जानो हागौ। बेनिखायनो बै जौगानायनि हाबाफारियाव सोर बांसिन मुलाम्फा मोनगोन एबा सोरनि थाखाय जागोन बेफोरखौ जों साननांगोन आरो नोजोर होनांगोन। जौथाय जौथाय बोसोर जोंनि आबै आबौ आरो आइ आफामोनहा जुजिया आरो सोमावसाराबालानो गोजोनै रायजो जादोंमोन, नाथाय दावगा रोङाखैसै। जालांदोंसोमोन बयनिख्रुइ सिङाव आरो बयनिख्रुइबो गाहायाव। गोमालांदोंमोन गावनि सिनायथि आरो जालांदोंमोन हारि नाङैनो सिलिंखार आरो थेर बेथेर। बेनिखायनो दावगानाया जुजिनाय आरो नांज्लायनायनि गेजेरजोंसो जायो। गासैखौबो मोनखानाय बायदि गोजोनै थाब्ला जेबो मोना आरो जौगाया। गोजोनै थाब्ला बे बुहुमाव रावबो जासिनानै होफैनाय नङा। थार आरो जुगामि गोजोननाय आरो जौगानायखौ जों इन्डियाननि सिङाव नङा नाथाय उदां बर'लेण्डआवसो मोनगोन। बेनिखायनो जों उदां बर'लेण्डनि थाखाय जुजिनांगोन। Everywhere there is hue and cry that India is shining and developing. But this shining and development are reality in India. Who are the beneficiaries of shining and development? There is shining and development of India are only for the privileged class. Indiaया जोंखांबाय आरो जौगाबाय होनना दिनै गोबांनि खुगायाव, नाथाय दिनै सोंलु सिखांदों इन्डियानि जोंखांनाय आरो जौगानाया सोरनि थाखाय? बिनि मुलाम्फाखौ सोर मोनदों? इन्डियाया जोंखांमारदोंब्ला आरो जौगामारदोंब्ला दिनै मावरिसफोरनि सोबख'नायनि हेंथा आरो सासन मोनथायनि सोमावसारनाया मानोथो सानफ्रोमबो बांसिनदों आरो गोख्रोंसिन जादों? मावरिसफोरनि सोमावसारनाय आरो नांनाया मानोथो इन्डियानि थाखाय गिख्रंथावसिन जाखो? On this auspicious day, and therefore I would like to greet and congratulate the Maoists for fighting for their legitimate rights and own behalf of oppressed and exploited Barrow people. I would like to extend every possible help in fighting the ruling class of India. बेनिखायनो जोंबो दिनै साननांगोन बै सानैसो बर'नि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय अरायसम बेरखांनाय गोजोननाय आरो जौगानाया सोरनि थाखाय? There is need to tell peace and complete in this world. बुहुमाव थार आरो जुगामि गोजोननाय आरो नांज्लायनाय होनना जेबो गैया। गोजोननाय आरो नांज्लायनाया थासारिनि सायावसो। थासारिया जेरै थोंगोन बेबायदिनो दावगानांगोन। बर' हारिनि थासारिया थोनायखायसो गोसो गैयाब्लाबो जों NDFBखौ गायसननानै बर'लेण्ड आर्मिखौ 20 बोसोरनि सिगां फसंनो गोनां जादों। अराय गोजोनखौ लुबैग्रा आरो हास्थायग्रा बर' लाइमोनफोराबो दिनै थासारिनि बिथायाव मिलिटारि ट्रेनिं लाना हाथियार हमनो आरो दुखु दाहा सहायनानै थै जिउ बावसोमनो गोनां जादों। ब्रिटिशनि समनिफ्रायनो बर'फ्रा गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों नांबोबाय, नाथाय जेबो मोनाखैसै आरो मोननायबो नङा। थरनैसो बेरनाय बमा आरो गुलिनि थाखायसो बड'लेण्ड एकर्ड जादोंमोन। हाथियार लानानै सोमावसारनायखायसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनदों।
रायजो एबा उदांस्रिखौबो गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों माब्लाबाबो मोननाय नङा। MLA आरो MP दैथायहरनानै मोननाय नङा। रायजो एबा उदांस्रिनि जुजिनायाव अराय जोंनो नांगोन हाथियार आरो आखा-फाखा मिलिटारि ट्रेनिं लानाय फायखि एबा सान्थ्रि। बेनिखायनो मुगाजों गोरोबनानै नांनो आरो जुजिलांनो दिनैनि सानाव बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाय जायो। However, may be big, a nation cannot survive without a national organization and discipline force of its own. बेनिखायनो बर' हारिनि गेजेरावबो हारियारि गौथुम आरो हारिनि रैखानि थाखाय अराय गोहो बोलो नांगोन। बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाया आंनि बिजिरनायाव बावजायसो जादों। गोबां सिगाङावनो बर' हारिनि थाखाय जुजिनो डिसिप्लिन फर्स एबा गोहो बोलो नांगौमोन, अब्ला बर'फ्रा दिनैनि बे अलखदाव गोलैनाय नङामोन। गावनि हायावनो माइनरिटि एबा मोजोमसे जानांनाय नङामोन। नाथाय दुखुनि गेजेरावबो रंजाथावदि बेटार लेट देन नेभार होननाय बाथ्रा बायदियै बावद्रायब्लाबो जों दिनै बर' हारिनि गेजेराव डिसिप्लिन फर्स बर'लेण्ड आर्मिखौ फसंनानै लानो हाबाय। अरायसम थानांगोन आरो जुजिलांनांगोन। बेनिखायनो बर'लेण्ड आर्मिखौ हमथानानै लाखिनो आं रायजो राजा आरो बर' लाइमोनफोरखौ गोरबोनिफ्राय खावलायो। While discharging your duties, Boroland Army must be very careful. Boroland Army must be careful so that innocent civilians, particularly children and women, do not become the victims of our liberation war. In a war, mistake is inevitable, but each and every Boroland Army must try to minimize the mistake and civilian casualties. दिनैनि बे बर'लेण्ड आर्मि फसंथान सानाव आं गासै बर'लेण्ड आर्मिफोरखौ गाव गावनि बिबानखौ मोजाङै रुजुनो खावलायो। जोंनि उदांस्रिनि दावहायाव दाय गैयै सुबुंफोर, स्पेसियेलि गथ'फोर आरो हिन्जावफोरा जेन दुखु मोना आरो थै जिउ होनांगौ जाया, बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन। बियो थारदि दावहानि समाव गोबां गोरोन्थि जायो, नाथाय गोरोन्थिखौ जेन खमायनो हायो बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफोरानो गोख्रों नोजोर होनांगोन। जोंदि सुबुंनि जांख्रिथायारि दावहारु बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफ्रानो गोसोआव लाना दावगानो नांगोन। Ideas are stronger than weapons होननाय बाथ्राखौ गोसोआव लानानै दावगानो नांगोन। थामहिनबा गासै खामानि मावनाय आरो दावहाथिलियाव ओंखारनायनि सिगाङावनो मोजाङै सानग्रोनानै लानांगोन। NDAB आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनाया जारिमिनारि मोनथायनि थाखाय नांनाय। गावनि राव हारिमुजों उदाङै थांनानै थानायनि जुजिनाय। इउनाइटेड नेशन्सनि सार्टारावनो फिसा आरो गेदेर गासैबो हारि आरो माहारियानो गाव गावनि इयुनखौ थि खालामनो आरो दैदेननो हानायनि मोनथाय लिरथुमखानानै दोनखानाय दङ। इन्डियाबो 300 बोसोर ब्रिटिशजों गाग्लोबनानै फामु खालामना सासन खालामजानाय आरो सोबख'जानायनिफ्राय उदांस्रि मोननाया 62 बोसोरबोल' जादों। बेनिखायनो गाग्लोबजानाय आरो फामु खालामजानायनि रोंगौथिखौ मोनदांनानै इन्डियाया NDAB आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनायखौ आर्म फर्सेस स्पेसियेल पावार्स एक्ट फोर बायदि गिख्रंथाव आयेनजों आरो साफ्रोमबो बर' सुबुंखौ गावथारनायजों माब्लाबाबो फेजेननो हाया। It is a political problem, so it has to be resolved politically. Therefore, today, on this Boroland Army Day,
I would like to appeal the government of India to take the bold initiative to recognize the legitimate rights to national self-determination, including right to independence and sovereignty of the Bora people without delay. बिबुंसारनि जोबथारनायाव थागिबि बर' सुबुंनि जारिमिनारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ गोख्रैनो गनायनो इन्डिया सरकारखौ आं खावलायबाय। गोजोन्थों। NDFB जिउ लावथों, बर'लेण्ड आर्मि जिउ लावथों, बर' हारि देरहासार जाथों। DR नाब्ला आफादगिरि NDFB।